भारत हाकटननि फादार अफ नेशन महात्मा गांधीनि हासाय साननो रुगै दिनै CCS ताई बाइजालबारि PS नि साकथारमाबाय कक इंलिश मीडियम बाइजालबारि सब जुनालनि लामारक ताई बाइजालबारि PS नि गोसगां बाइजालबारि स्कुलनि बाउंडारि रक गोदालायै साफ सुथरा खालायलायखा 2 अक्टोबर जोंनि भारत हादरनि जन नेता महात्मा गांधीनि आसायमान साननो रुगै जों CCS ताई बाइजालबारि PS गोदालायै दिनै बाइजालबारि रों नकनि ओ बाउंडारिनि बलं रक कक इंलिशनि बलं रक तै आमफ्रा लामाओ ओ राजानि जे जात्रि सेर आसं माने आबरकनो थगै जोङो बाइजालबारि PS तै बाइजालबारि हस्पिटालनि जे बसकांनि बाइजालबारि हस्पिटालनि आबरकनो जों साफ सुथरा खालायका ओंखाय चिनरो फाइमानजाक फायका CCS नि प्रेसिडेंट बरंगनां सुभाष देबबर्मा तै OPS नि बरंगनां सार उसी जुगल त्रिपुरा तै बिनि लगिसं बिनि अफिसार रक तै सिनि CCS नि एडवाइजर एग्जीक्यूटिव कमिटी नि जनरल सेक्रेटारी बरंगनां सिनि सार प्रदीप देबबर्मा तेबो सिने एडवाइजर बोर्ड नि मेंबर रक मनोज देबबर्मा चित्तो देबबर्मा तेबो सिने आदं रक तेबो सुब्राय क्लब नि हजलाई क्लब नि ते गानानि जतो क्लब रंनि फाइनाय आदं संनो सिनि CCS नेंगै संओ आमचानि नेंगै जतनो खाका हामतै हामबाय याफोरो तिनिनि साल ओ साल कथारो जों गाहामखाय हामचाखाय मिलायलायै तिनि जों साफ सुथरा खालायलायखा हामबाय आं CCS नि प्रेसिडेंट दिनै आदं सहराव जतन दङ जों दिनै 2 अक्टोबर 2025 महात्मा गांधीनि आसायमा साननो रुगै सारा भारतबर्षर अमदैखाय साफ सुथरा खालाय दङ बे साफ सुथरा जों मज दाख्लै सिमिया बिसि ब्रुम जों जे जोंनि खाजाक माने सिमि जों खालाय दङ दाख्लै बाय बिसिकनि बिसिक जामुखा ओंखाय आं साफ सुथरा साना थालिया जोंनि जोंनि सेक्रेटारि साहब सायखानो दिनै आं CCS जों ताङै खाजाका आमो किच्छा सायथानो CCS खाजाक मानेखा जों दिनै आं खुवाइफो सिम्पार 47 टा हाई क्लाब दङ क्लाब दङ तुइ जों बाहायके कंट्रोल खाय तुइ पारानि डेभलपमेन्ट आमचानि डेभलपमेन्ट खालायमान हनै जों जतनो थानसाखाय तंलायना हनै जों कोअर्डिनेशन खाय तंलायना हनै कोअर्डिनेशन क्लाब खाजाका इनके आमान बिसिं तुइ जों ता बिसि ब्रुम न दिनै पारा हामक्राय एलाका हामक्राय आमदैखाय जों सामोताङै आगलाय दङ ओंखाय खाखायो जों भबिष्यताव दिनै हिनांगोबो जों अहाय खोथा लायो तेबो सामों गाहाम खालायमानानो तेबो बुइनो सुबालायमानानो बनाया बना बनाया पाराया बा पारा सुबालायमानानो आमा खाखायै जों दिनै एलाका बासिनो दिनैहायनि गोथार साल जतनो खाका हामदै हामबाया फारो तै दिनै एलाकाव जों बेखायनो साफ सुथरा खालाय गाहाम गोरोंखाय तंलायमानथों आमानो आं आसावो ओंखाय आं तै बिसि कलक सालियाव दिनैनि साफ सुथरा खालामनो तै जोंनि सेक्रेटारि साहब जोंनि OC साहब इसा किसा सायख'नाय हामबाय कक मीडिया संग आंलाय सिगां तो नायगोन साका आनि सिनमंखा प्रदीप कुमार देबबर्मा GS CCS माने चक्रे कोअर्डिनेशन सोसाइटी जों बिसि ब्रुम दिनैहाय सालबा गुबुननि सालावबो जों बै साफ सुथरा तालमिलि खालिया कुन बाजार ताजार जेमन आमपुरा बाजार सनखाला खायका आयं रतनपुर बहा खायका आदिखे प्राय अनेकटा जागोन जों खायका ओंखाय बेपारांखा दिनैखाय जोंनि भारत हादरनि खायसा नांखुकनाय खुब आदर्श लिडार महात्मा गांधीनि आसायमा साल दिनै स्वच्छ भारतबर्षनि प्राय जागानो अतै साफ सुथरा खायजोबो जोङो साफ सुथरा खायमतै आं आंनि हाकतर तो सालिया आंनि सारा त्रिपुरानि जतटुकु चिनि ग्रामांचलाव दंनाय बंखनिबो जों मेसेज सेनाय जों ताबुक जे जों तिनियारो साफ सुथरा खायते नुकजाखा जों मानखा गोबां मा प्लास्टिकनि बोतल ताई गोबां मा आबो किन्तु चिनि अनेक दूषण এই যে পলিউশন থেকে जों किन्तु शेषमेश जों रक्षा बांला आं नुखा अन्ध्र विशाखापट्टनम এই যে বঙ্গোপসাগর থেকে
asuk sitra botol মানে তুই এত দূর সানুখা শুধু আবইয়া চিনি ও হানি উর্বরতা বা কমি বেলে কাজেই আং মেসেজ রেনাই যে যত প্লাস্টিক তুমুং ইউজ খাইকাই আপনার ক্রংস জায়গা রুঙ্গুই সাউই খিপ্তং তুই কোনা কুনি লামা টামা রক তা খিপ্তং একে কুবনি কাস্টনি বোতল ব বাইক একে ইয়াকুং রব হাবি মানো কত নানো কাজেই जों আবন থেকে সাবধান তংবাইদি আবন থেকে যতনো পাল মিলি ওই ও সাফ সুতরা খাইই কনিদি जों साफ सुथरा खामानि बिथिङाव जों अनेक नुगो कारण तामो जों थाम्फै यंखारखाय मेलेरिया থাকে डेंगु থাকে गोबां माआव थाम्फै यंखारमोन थेंगे दङ गाहानाव गानागिनि चेरेरक दङ चेरे बसा दङ अनेक फेमिलि दङ जों गाजे কোনো একটা मानै दै हामिया जासाकते दै आरो नङा थाम्फै यंखारक बंनि बंश बृद्धि खायो सुतरां आं आबनो कयमुं तंनाय कचार मुं तंनाय तामबा जों जत साफ सुथराखै तंदि विशेष करे चिनि पल्यूशन जे चिनि बायु दूषण जल दूषण अबरं থেকে जों मुक्ति माना नखाय जों उ जे प्लास्टिक बोतल आनासे कानासे जाते आं दैनो खिदारिखा बेफोन खिदारका लामाफोन खिदारका आं ताबो जों तिनि ऑब्जर्व थाका कम से कम जों ता बोतल थुंकामखाय बेस कয়েক হাজার बोतल माननाय শুধু অদবা সাবা जों तिनि साफाय खायका तिनि और बाइजलबारी पिएचनि उद्योगे चिनी सीसीएसनि उद्योगे बाइजलबारी पिएचनि स्टाफ चिनी सीसीएसनि जत स्टाफ सक्रिय स्टाफ बंना लाइबेलाय हामबाय जोंनो नासिगै ताई कुबनि जागारगो क्लाब क्लाब बंनि आव साफ सुथरा खाय दंखौ कक्राझारैनो आंनि कक्राझार सामु लाइबेलाय हामबाय इदियाना बाइजलबारी पुलिस स्टेशन Pulang hamai marwal ini CCS ni Presiden Sekretari Borok ni tuipang bai ini amo kahai sal katharo sini Father of the Nation Mahatma Gandhi hasaima salo amo tui sal katharo sini thana komplekso tei Bajalbari hospital ni buskango tei school Bajalbari higher secondary school buskango tei bibinno jagao kok English school buskango je jagao moila tongmane jagao borok khaika tei borong suba surika sini aro mo kahai salo borok abtei team tu boi abtei member tu boi khema ang belaino sajaka belaino borong na hambai tei bo future ro जों abteke pansakino जों poriskar toni mangki chawhni no ang norong thani kolai hambai এবং সিসিএল সেক্রেটারি প্রেসিডেন্ট বর্ব যে নাংমানে নাংকুকমানে কখনো সাইখনারিকা তবে অনেক দৃঢ় বিশ্বাস जों যে অ্যাওয়ারনেস जों खाई दङ प्रत्येक बसर प्रत्येक समय प्रत्येक बाजार अबनो प्रत्येकटी ग्राम न आबनो बरनो इउटिलाइज खानाय जे तामखाय खानाय होनबा बरनो सायनाय बरनो निश्चय खाना लांगो शुधु ताया सिनि चेराय खानाय रग जे बेबुस दंनाय रग बा सिनि चेराय खानाय रग जे विभिन्न दिगे विभिन्न प्रान्ते हाबै जातिर पठेनाय जों क्लाब थेकेबो जों जथेष्ट रुपे जों थाङो आगिने ताबुक सिनि ओसि साइड बा हयतोबा जों कोनो कोनो ग्राम जों हाबमायाखौ जों हाबका अनेक और जे उसी तंग थानाय रग बै जों बरनो क्लाङै निजे फायै क्लाङै जों अनेक ग्रामाव जों हाबो ठीक तद्रुप न जे जागा साया तंग माने सारिनानि व्यवस्था जों मा खायनाय बरक हामियाने बागि फाया बरक काहामनि बागि फायो काजै बरनो क्लाङै जों सामु खाया समाय रगबो दिनै जोंनि सुब्राय क्लाब बाइजलबारि सुब्राय क्लाबनि उद्योगे जों अनेक किसु खायो प्रत्येकटी बसर खेला दुला থেকে শুরু खायो सेरेरक जाते एंगिस दंथं सेरेरक जाते बातपारी जागाव ता थांथों नोंमाने सामान्यव ता थांथों आबो प्रत्येकटी बुमानोबो बुफानोबो जों थाङै जे जागा सायाखै जोंना फैसा बायदि जों सेरेरा मान व्यवस्था नानाय आबो जों सबसमाय सतर्क रिजाक जाय होक मते खायो जे संमिलित भाबे जे जों मते तिनि खायमाने आं खूब हामजाखा एवं ओसि सानोबो धन्यवाद बेनि साहाय्य जों जथेष्ट रुपे मानखा आसक सावैना आन कक अरन मथ आंथें से कसार मुं जोङो जोंनि पारा आमचाय रगबो पारा रगबो जों फुङायखाय न जों पुइला गेट परिष्कार नखला परिष्कार तना नांगौ साफ सुथरा तना नांगौ इगे आ नखला परिष्कार तनखाय जोंनि यंखा थाम्फै बेरेंमायावनाय बा फायमायावनाय बा जोंनि दिनै नग कायसा मताय रग आश्रयनो हानासैसे जों परिष्कार परिच्छन्नता दंखायसे मताय रग आश्रयनो हाफायनाय लखि हाफायनाय इनखाय जों जुदि दिनै आजाब गेट रग आजाब नखला रग आजाब दंखाय आरो निनि उ दरिद्रता से हाफायपुन नेकार आत्मा रग हाफायपुन
हिंगे निनी नुखुंगो हामिया सायाव सिनाय तै বিভিন্ন प्रब्लेम फाइसिनाय हिंगे आबायनो जों खिथानाबो जोङो जोंनि नुखुं अख्ला पारा आमसानि लामा आमसा जतनो साफ सुथरा तोना नागो लामा रगा हायनो मानिरता खिबायदि गोरोंसा खिबि उलखाय रान साकाखै सकसिदि आहायकेनो जों साफ सुथरा मा तंलायनाय हिंगे तै लास्ट तेसर आमनो खिथानाबो जोङो पारा आमसायो जों जतनो साफ सुथरा तंलायदि रोग हयते मुक्त तंलायदि तै जोंनि आमसाय बाहायकै डेभलपआव बा बाहायकै गाहाम गोरों तंलायमान आबाद जों बानसुला नांनाय आबाद जोंनि CCS हयते जोंनि जंख्रें कोअर्डिनेशन ससाइटि हयते मेसेज तंनाय जों पारा आमसायनो बाहायकै डेभलप खाय बाहायकै टेब जोंनि गुसुगो कारि लांथामान सारा पिपा डेभलप खायमान आबाद जोंनि चेष्टा जों जोंनि नाहारमुं आबाद तंनाय